जोङो थांखिया भटारशिप मेन बे भटारशिपखौ जोङो प्राय 20 बोसोरनि सिगांनिफ्राय दाबिबोबाय आरो द्वितीयआव जोंहा गाबोन मेम'रेन्डामाव जोंहा 2 नम्बर पइन्टआ जाहैबाय अखण्ड भारत निर्माणनि थाखाय बे भारतआव जोङो भारतआ जेरै जुक्तराष्ट्र होननानै खोनाबोनाया जोङो प्राय बोरायबाय 1976-77 सननिफ्राय जोङो भारत जुक्तराष्ट्र होननानै लिरबोनो मोन्दों जोङो अबयसे मास्टारानो लिरनो थिनबाय भारत जुक्तराष्ट्र होननानै लिर दा थोनबोनाय लेखा लेखा जों भारत जुक्तराष्ट्र होननानै लिरबोनो मोन्दों दा गोसोआव दङ खिन्थु भारत जुक्तराष्ट्र बोरै जाखो दा हुमु हुइया नट गैया जाबाय दा हुमु हुइया सरकार जानो हायाखै हुमु हुइया बहाय आर्मि जानो हायाखै बेखौ बोरै भारत जुक्तराष्ट्र होननानै बुंनो हायो दा ओंखायनो जोङो भारत जुक्तराष्ट्र बे अखण्ड भारत निर्माण बेखौबो जोङो गाबोन मेम'रेन्डाम हिसाबै होफानाय जागोन जोंनाव मुलथे जोंनाव भटारशिपआ जाथारनांगौ बे भटारशिपनि दाबिया दिनै 300निबो बारा MLA MP मोजां भारतनि नेताफ्रा बेहाय स्वीकृति होनायनि उनावबाबो एप्रुभेल होनायनि उनावबाबो दिनै 2011 सननिफ्राय जेबादि अबस्थायाव दङ दिनै भारतनि जे राज्य सभा बे राज्य सभाया दिनै स्वीकृति होनांगौमोन बेखौ होआखै बेनि जाउनाव जोङो दिनै बहुत गोबावनिफ्राय जोङो बे आन्दोलनखौ खालामबोनांगौ जादों बहाय मोनसे खोथा सिखारदों जे भारतनि माखासे बाथ्राया ओरैबायदि सिखारदों जे 65% जे भटारशिप मेम्बारशिप जायोब्लानो जोङो बे भटारशिपखौ होनाय जागोन होननानै बुंदों दा बे 65% जानायनि खेथ्रआव दिनै भारतआव जे राजनैतिकनि अबस्थाखौनो मिथिया जे 100आव 70% मानसियानो भारतनि बे राजनैतिक माने कन्डिसनखौनो मिथिया मा पलिटिकेल कन्डिसनखौ बिथांमोनहा हमनो हानाय गोहोआनो गैया दिनै फैसाजों भट बायो फैसाजों भट बायनानै नकल लिडार जायो बेफोरखौ बिथांमोनहा दिनै जिन्दाबाद होननानै बुङो आरोखि दा खिन्थु भटार पार्टि इन्टारनेसनेलि जेसेबां कर्मि कर्ता दङ बे बिथांमोनहा मिथिगौ पारफेक्ट जुदि पलिटिकेल जुदि खालामनांगौब्ला भारतआव बे भटार पार्टि इन्टारनेसनेल नङाबा गैया आरो पारफेक्ट जानोब्ला रां नङाबाबो हाखाया माने भटारशिप साफ्रोमबो मानसिनो भटारशिपखौ होथारनांगौ आरो बे जाथावना होननानै गयाल कमिटिया बेहाय रिपर्टखौ होखाथारदों 2011 सनावनो गयाल कमिटि माने गयाल होननाय सासे एक्सपार्ट इक'नमिकेल एक्सपार्ट आरो जोंहा डक्टर भारत झुनझुनवाला बिथाङाबो सासे इक'नमिस्ट सासे माबा आरोखि साइन्टिस्ट बिथाङाबो होनखादों जे भटारशिपआ जागोन जानांगौ आरो बे मोनथाय बेसेबां रां डिमान्ड खालामो जे जोङो दा GDP हिसाबैसो बे डिमान्डआ फैयो प्रथमाव जोङो 5,985 थाखामोन बेनि उनाव जादों GDP अनुजायै बांबोबाय थायो दा बेनि उनाव जाहैबाय 6,000 बेनि उनाव जाफैबाय नै देग्लाय 8,435 थाखा बे रेलिखौ बबेनिफ्राय बबेसिम जागायदों जोङो बे रेलिखौ दिनै दतमानिफ्राय स्टार्ट होदों जोङो दाख्लै लकेसन पारमिसन हिसाबै लकेसनखौ होदों फ्रम दतमा टु कसुगाव बाया सराइबिल बेबादि होनाय जादों सराइबिलनिफ्राय दिनै जोङो बेवहाय जोबथा फैबाय दा बाहाय जोबथा फैबाय जोङो साबखाथायाव दा गाबोन बेनिफ्राय स्टार्ट होगोन बेनिफ्राय जोङो 4टा बा 3टायाव जोङो DC अफिसाव जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जागोन आरो जों खोब डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो सेस्था खालामदों जाहाथे भारतनि जे मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा बे 2,858टा दला जाहाथे मिथियो बे मेसेजखौ होनो सानदों जोङो जे बेवहाय एकमात्र डिसिप्लिन मेनटेन खालामग्रा दल हिसाबै हानजा हिसाबै भटार पार्टि इन्टारनेसनेल दं होननानै बेखौ जों सार्टिफिकेट होनो सेस्था खालामदों दिनै जोङो बेवहाय मथा मथि 100सो दंमोन माखासे मानसिखौ जों बिदाय होबाय बे मजाथिनिफ्राय साइकेल रेलि दा गतिके जोङो बड'लेण्ड बा आसाम बा इन्डियानि साफ्रोमबो भटार पार्टि बा भटार्स नागरिकफोरखौ जों बुंनो सानदों जे भटारशिपखौ बिथांमोनहा सोरबा एकदम जायहा माने बिगियान दंना गैया जों बेखौ मिथिया जे इमान ভাল ছাত্র আছে ইমান MA BA পাস করা আছে মানে সায়েন্সটো নাজানে বিজ্ঞানটো নাজানে বিজ্ঞानखौनो मिथिया बिथांमोनहा माखौ राजखान्थि बिगियान होनना बुङो माखौ इक'नमिक बिगियान होनना बुङो माखौ समाज बिगियान होननानै बुङो जोंनि समाजाव बिराद गोन्दै जाबाय समाजाव ओरैबायदि जोंहा सावरि जालायनाय गैला अनलायनाय गैला अनसायलायनाय गैला माला अखानायबानो हिनजाव खारनाय अखानायबानो हिनजाव खारनाय बेफोरथ' समाज नङा बेफोर एकदम केन्सार जाबाय आरोखि समाजाव मानि थाखाय एकमात्र इक'नमिक एकमात्र थाखा बे थाखानि थाखाय दिनै जोंनि फिसा फिसौखौ प्रल'भन देखायनानै दिल्लीयाव फानहैनो मोन्दों जोंनि सेंग्राफोरखौ प्रल'भन देखायनानै मा केरेला गुजरातफ्राव लांनानै गोदाव सोराव खाथायलाहैनो हादों दिनै हिमন্ত ডাঙৰীয়া আমাৰ মামাই যদি ক'ব পাৰে ইয়াতে
কি डेभेलपमेन्ट হয়েছে অসমখন डेभेलपमेन्ट হয়েছে दिनै जोंहा प्रमद बर' सारा होननो सानो आरोखि बिटिआरआव बिराद डेभेलप जाबाय बिराद मोजां जाबाय साइलेन्ट जाबाय शान्ति फैबाय मा शान्ति फैखो नखर नखर गुजरात नखर नखर केरालायाव खाथि हैनांगौ बाध्य जादों बहाय खामानि दंमोनब्ला बहाय ओंखाम दंमोनब्ला बे केराला गुजरातआव थांनांनाय नङामोन बर' गथ'फ्रा गतिके जों बुंनो सानो दा प्रमद बर' सारमोनखौ जोङो बुंनो सानो नोंथांमोनहा दाबुं जे भटार पार्टिनि बिनाया जाथावा होननानै जिबनाव दाबुं जों चेलेन्ज होगोन भटारशिपआ जाथाव दिनै नङा गाबोन गाबोन नङा समफोर नङा थामदैफोर बे पावन सियर सैथो बे जा